जोंनि गोदान गरसकनि पार्क इयो जाथ'वाखै नैफोरथिं नाय दंफां माबाफोरा गय सावना मा होनो बेफोर दंफां बेखौ देखायबाय बेरायनो फैदों हर जाहैबाय हाजो सायाव ओइ नुहुरदों जानो नोंसोरो जोंनि हाजोखौ नुहुरदोंना इन्जय खालामबाय दं एकदम हिट खानांगौ ना दसे थानानै जोंबो न'आव थांनांसिगोन औ गोदान बानायनो नागिरदों एसे गोबाव नांगोन बोसोर 4 बोसोरसो नांबावगोन माने इखिनिखौ फिलाप खालामनो थाखाय औ बानायबाय दङ सेस्था खालामबाय दं माने मानसिफोरा माने बानायलांगासिनो जोंथ' मालिकफोरखौ मिथिया नालाय बेनि थाखाय जों आरो बोरै होनबावनो मालिकनि मुंखौलाय आरो लोगोफोर बोरै दंबाय दं दा बोरै नुदों जोंनि भिउफोरखौ भिउसफोरा बिराद मोजां नै नाय देखायजोबगोन नै भिउसफोरानो जाबाय मोनाबिलि समनि नै बिथांमोनाबो नै मालाय पुरा फटक मारिगासिनो माबा बानायदो पुरा उन्दुलायना मालाय फटक लादो माबा लादो माथो खालामनो आरो सेंग्रा फैसो एकदम जोङो दानि सानैजोंनो भिडिअ खालामनो होननानै जों दा खालामनाय जादों लासैनो फैगोन भिउसफोरा दा गोदान सम बेराय बिदिनो माने सापर्ट खालामदो आरो जोंनि चेनेलानो जाबाय फैगोन भिउसफोरा साया गोदान सम एसे जोंखौबो सापर्ट खालामदो नोंसोरनि सापर्ट खालामनायावसो जोंबो देरहागोन ना लाइक खालामदो आरो जोंनि चेनेलानो जाबाय साया माया निउ भ्लग जोंबो लुगैयो माने इउटुबनि फैसाखौ एसे एनै जोंबो लुगैयो नालाय बेनि थाखाय जों बानायनाय जादों आरो ना जोंबो लुगैयो ओरैनो माने एसे खस्थ' खामानि मावना जाबाय थानो थाखाय जोङो माने एसे एनै माने भिडिअ खालामनानै जोंबो लुगैयो माने इउटुबनि फैसाखौ एसे एनै जोंबो लुगैयो नालाय बेनि थाखाय जों बानायनाय जादों आरो ना जोंबो लुगैयो ओरैनो माने बेसे खस्थ' खामानि मावना जाबाय थानो थाखाय जोङो माने एसे एनै माने भिडिअ खालामनानै जों माने भिडिअ खालामनाय जादों आरो एसे अननानै जोंखौ माने ओइ कालि होदों हासुलायबाय जोंनि गामिया बेसे माबानि बुंदो गरसकनि बेफोरो पुरा बिराद साफा आरोना मोजां जायगा बिराद गुवार नोंसोर न'खौनो नुनाय नङा नुबाबो खम नुगोन बेखिनि जायगायाव बिराद मोजां आरोना जोंनि हाजोखौ नाहर आरो गरसकनि हाजोफोरखौ नाहर बेसे मोजां बहुद मोजां नायनो थाखाय एबा नोंसोर लेथ्रा नुगोन थेबाबो बे फटकफोर लानो भिउफोरा बिराद मोजां जायो बेलासे नाय जों ओइ लामाखौ देखायनि बै लामाखौथ' ओजों नाय ओजों दंफां लाइफां गोजा नाय बहुद मोजां फै जों माने बहुद भिउस मोजां नै जोंहा बिथाङा लोगोआ बेयावनो दङ इनिखौ फैलावनि चेनेलाव नुगोन माने बे भिडिअखौ माने हिनजावफोरजों माने लाजिनाङा हिनजावफोरजों माने बुजानाय नुगोन हिनजावफोरजों बुजानाय बिनाबो माने बुजायाखै फैलावनि सर्ट मुभियाव नुगोन नों माने बुजायाखै खिन्थु बेखौ इउटुबाव नुगोन दा बोनो हायो मा नाम मोनलाय इउटुबनि नामा बिसिनिया खोन्थाना होदो नोंनो मा चेनेलमोन आं मिथियालै चेनेलनि नामा मामोन बेखौल' खोन्थादो फैलावनि माबायाव थुबानो मोनगोन दे थिगैनो दं माने फैलावनि इउटुबावथ' नुगोन ना इखो नाय खिन्थु मोजाङै नायना लानानै सिनाय हागोन ना नुवाखै आंखो जोंजोंबो लोगोसे दंफायो माने बियो थांसै माथो खालामबाय थानो थांसैलायनो आवगायलांबाय थानोसै लाखै आवगायलांगासिनो जोंबो टाइमफोरा बारलांबाय थागोन माने मोनालांगोन माने लासै आवगायलांबाय टाइमाबो 3ता 11 जाबाय लांबाय थादो लोगोफोर हेलौ नायदोलाय दस्थुफोर बहुत मोजां नांदों खिन्थु बेरायनो फैनानै दिनै आंबो फैनोसो बादोंमोन फैनानै बोरै मोनदों दा फैनानै दाथ' एसे मोजाङानो नांदों एकदम सान्दुंआबो एसे माने गोरामोन बेखायनो बेसे मोजां नुगोन ना देरबाथाय ओरैबादि बरिया जागोन नै फुरा गायजेना दोनजोबदों खिजुर नामा बियो खिजुरानोथ' माबाय आंबो मिथिया खिजुरानो जागोन मेसेंनि नामफोरखौ मिथियालाय दंफां लाइफां खिजुरसो बिराद मोजां आरो बहुत मोजां
फुङाव माबा होयो दै होबाय थायो औ नै दैनि होनाय माबाफोराबो दंखायो नै दै होयो आरो बेयावहाय गोदान गायदों नालाय बेखायनो दाथ' होबाय आरो नोंसोरबो लोगोफोरा मिथिबाय दा आरो गोजां बोथोर सिजोन हाफोराबो खरान जालांनायनि थाखाय नंगौ आरो बेखायनो बिराद गोलाव लोगोफोर गोलाव दं माने जोबनो थाङा नै जों थांगासिनो देखायलांगासिनो आरो नै उननिखौबो देखायहरनोसै उननि भिउसखौ नाहरनै माखासेया थाबाय नै साथामा एकदम लासै फैगासिनो जों सिगाङाव फैग्रोबाय आरो ना माने नोंसोरबो फैनो गोसोबा फैनो हागोन बेरायनो थाखाय जोंबो दा नै फैबाय बेनिखायनो नोंथाङाबो फैदो माने बिराद नायबाय थादों आरोना जोंखौ इसोरो माने जों भिडिअ खालामनायखौ बोरै खालामाखै माने माथो बुंबावनो नाय अलंबार सार जोंना अलंबार सार बोरै खबरफोरा लाजिनो जुगाव गैला जोंबो माने इउटुबनि फैसाखौ माने एसे एनै लुगैयो नालाय बेनि थाखाय जों माने एसे जोंबो लुगैदो आरो इउटुबनि फैसा माने कालिया ब्लगखौ बानायनाय जादों दिनै ब्लग एसे एनै बेलेगाथ' इउटुबाव होबा फैसा मोनोनो जोंबो ओंखायनोथ' एसे लुगैदो हाय गाइस बहुत गुवाहाटि नायनो लुगैदोंमोन बहुत गामिनि मानसिफोरा नाय एबार जोङो थांसिगोन नै गुवाहाटि सिटि हाय गाइस थौदो लोगोफोर होनबा नायनो थांसै जोङो मेन रडनि लामानि गारि मा गारि नायो दंफांखौ बोरै नुदो गय साव ना मा होनो मिथिलाय लाङालै नामफोरखौनो जाथो जोंना अलंबार सारा अलंबार सार खिजुर दंफां जिसिंबो दंजोबखायो नामा जोंबो एसे इउटुबनि फैसाखौ जोंबो लुगैदोंमोन लुगैनायालाय माथो जोंनि इउटुबखौनो माथो साबस्क्राइब खालामना होआ बेनि थाखाय जोंना भिडिअ'आबो जोंना बिदिनो आंगा मांगा खालामो जोंना भिडिअ'फोरखौनो नायलाबाया होमा बेनि थाखाय जोंना साबस्क्राइबफोरानो जालाबाया बिथांनिनो माने इउटुब चेनेला चेनेलनि नामानो जाबाय AR निउ ब्लग आरोना साया माया माने नाय लोगोफोर बि गेटआनो बिराद गोलाव पार्क गैया माने बिराद मोजाङै पार्कआ माने हाय गाइस नैबे जोङो गुवाहाटि सिटि मोनफैलायबाय नै नाय गारिफोरखौ गरसक आरो बरागाव खन्द'नि आरोना इ लामाया माने बिराद आगोलाव दंफां लाइफां बिराद दंलाबायोमोन लामायाव माने गिदिर दाना इफोरबायसा गैला नाय नोंसोर फैफ्लांबाबो माने बेयाव आन्दायगोन आरोना नाय दंफां लाइफांफोरानो गैला नायदो लोगोफोर दंफां लाइफां थाबाथाय बेलेग नुयोमोन आगोलो एसे दाना इफोरबायसा नुलानो जाबाय थायो जायगाफोरा गरसकनि मेन माबानि लामा इयो माने नै जोंना अलंबार सारा जों लामा बारबोनांगौ दा गरसकनि लामा बारनो नागिरदों जों दा नै क्रसिं खालामबाय जों लामाखौ क्रसिं खालामनानै जों दा बारनो नागिरदों गारि बिथिंबो नायोब्ला बिथिंबो गारि नै गेसनि गारि जों बारग'बाय दा बिदिनो थांगोन आरो जों गरसकनि